थारैनो मानासनि सिङाव थानाय नैबे भुयापारा रेन्जखौ देग्लाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होदो। बियो जोंनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानदों। मानो होनोबाथाय गुबुन समफोराव मानास रेन्जखौल' बासबारि रेन्जखौल' बेखेवनानै होयोमोन। बे बासबारिनि गेजेरजोंनो नैबे भुयापारा बा मावजि गेन्द्रियाव थाङोमोन। नाथाय देग्लाय बोसोराव बिथांमोननि बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बासबारिखौ बेखेवनायनि अनगायैबो नै दा जों भुयापारा रेन्जखौबो जों बेखेवनानै होदो। बिनिफ्राय नायगिरिफोरा बा दावबायारिफ्रा जोबोद सुबिदा मोनगोन। मानो होनोबाथाय मानास बा बासबारिनि गेजेरजों हाबोबाबो जिहेतु भुयापारायावनो फैखानांगौमोन। एबार बिथांमोना थोंजोङै सर्टकाट होनानै भुयापारा रेन्जजों हाबनांगोन। आरो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ जे बासबारियाव हाबहैयोबाबो बयनिख्रुइबो देरसिन नैबे ओनसोलनि ग्रासलेन्ड एरियाया नैबे भुयापारायावसोखा। जिब जुनार बा मैदेर बा जिखिजाया जिब जुनारखौ बांसिन नैबे भुयापारायावसो नुखायो। ओंखायनो दावबायारिफोरखौ आं खावलायनो लुबैदों मानासाव बेरायफैयोबा बासबारि रेन्ज बा मावजि गेन्द्रि हाबनायनि अनगायैबो नैबे भुयापारा रेन्जजोंनोबो बिथांमोना हाबफैयो। आरो बासबारि बा मावजि गेन्द्रियाव जिखिनि फेसिलिटिसफोर दं बा जिखिनि खाबुफोर दं, जिपसि साफारियानो होन, मैदेर साफारियानो होन, बेफोरबायदि जिखिनि सुबिदा बा थानायनि जिखिनि सुबिदा, बे सुबिदाया नैबे भुयापारा रेन्जआवबो दं। आं रायजो राजा बिथांमोनखौ बा दावबायारिफोरखौ खावलायनो लुबैदों जाहाथे नैबे भुयापारा रेन्जजों फैयोबाथाय दावबायफैयोबाथाय हाबनो बावनाङा। बेखिनियानो। जिहेतु मानासनि थांलाय फैलाय कमिउनिकेसन हान्था मेलाया बांद्राय मोजां नङा बे भुयापारा ओनसोलाव। जिहेतु नोंथाङा सासे गभर्नमेन्टनि सासे MCLA हिसाबै मा खावलायदों? जों थाबायनानै फैबाय थानायाव बे बाथ्राखौनो सावरायबाय थादो। सिगांनि गभर्नमेन्टनिफ्राय बारग' बिथांमोना बा गुबुन गुबुन जोंनि अपोजिसन पार्टिया गोबां लामा दालां बायदिसिना खालामदो होननानै ससियेल मिडियाफ्राव जों नुबाय थानो मोनो। नाथाय नोंथांमोना दिनै गावनो नुनो मोनबाय जे नैबे नेसनेल पार्कआव भुयापारा जे नेसनेल पार्क, बे नेसनेल पार्कआव सिम फैनाय लामाया गाज्रि अबस्थायाव दं। ओंखायनो बिथांमोननि समाव जि जालांबाय बा जाय बिथांमोना ससियेल मिडियाफ्राव बायदिसिना जुक्ति होलायो, बिथांमोनखौ आं बुंनोसो लुबैदों जे एसेबां जुदि मावदोंमोनबा नैबे भुयापारा रेन्जआव खनसे फैनानै नायफै, जाहाथे बिदि थांलाय फैलाय लामाया माबायदि अबस्था। दा बिथांमोना जि जाबाय आंहा बुंनो लागा बाथ्रा एसेबां गैसोआ। नाथाय जोंनि समाव नैबे भुयापारा रेन्जखौ जों खेबसेनो जि नबिकरन आसाम स्टेटनिफ्राय जि नबिकरन मोनसे लामा ओंखारदो, बे लामानि गेजेराव आंनि कक्लाबारि समस्तिनि जिहेतु मोनसे सिमासे नैबे ओनसोला, आरो हजोंबो जलागाव नोलोबारि सकनिफ्राय मोनसे आंनि कक्लाबारि समस्तिनि मोनसे सिमासे जायगा, बेनिफ्राय थोंजोङै जोङो 27 किल'मिटार लामा मोननो थांगासिनो दं। आं आसा खालामो नैबे भुयापारासिम फैनाय लामा, बे लामाखौ 27 किल'मिटार जि लामा होनाय, बे लामा होनायाव मिनिस्टारजों बा मिनिस्टारा जोंनि मानगोनां उरखाव ब्रह्मआ बिथाङा थोंजों बुंखादो जे बे लामाखौ मानाससिम सोहैनांगो, मानासाव सोहैनांगो, मानासनिनो भुयापारायाव सोहैनांगो होननानै। ओंखायनो आं आसा खालामो खम समनि गेजेराव नैबे लामाया नोलोबारि सकनिफ्राय भुयापारा नैबे रेन्जसिम फैगोन होननानै आं आसा खालामो। आरो खोब खम समनि गेजेराव जों बे लामाखौबो बेखेवखागोन। बे बेखेवबाथाय नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन होननानै आं सानो। आरो खम समनि गेजेरावनो नैबे लामाया मोजां जागोन होननानै आं आसा खालामो। जोबथा सोंलु दावबायारिफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? दावबायारिफोरनिसिम बेखौनो आं खावलायनो लुबैदों जे जिहेतु दावबायनाय मोनसे समा बोथोरा फैसिगोन, गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन सुबुंफ्रा बायदिसिना थांखि आरो बिथांखि लानानै बा बिजिरगिरि सं महरै गोबां ओनसोलाव दावबायहैयो। आं आसा खालामो जे नैबे भुयापारा माबायावबो रेन्जआवबो बा मानासावबो दावबायारिफोरा जायखौ जों गुबुन जायगायाव नागिरनानै मोना, जायखौ जों गुबुन हादोरफोराव मोना, जाय स्पेसिसफोरा जिब जुनारफोरा बा बिफां लाइफांफोरा गुबुन गुबुन ओनसोलनि बायदिनो नैबे भुयापारा बा मानासावबो गोबां दङ हिसाबै गुबुन जायगायाव थाङाबासिनो जोंनि ओनसोलनि आरो जोंनि ओनसोलनि बाहेरानि जिखिनि दावबायारि बिथांमोना नैबेयाव खनसे फैनानै दावबायफैनांगौ आरो गावसिनि जिखिनि रोंगौथि, बे रोंगौथिनि गेजेरजों फैनानै एसेबाबो जों होननाया नंगौना नङा बा नैबे डिपार्टमेन्टआ होननाया नंगौना नङा बेखौ आबुङै मिथिनो थाखाय जाहाथे दावबायफैयो। आरो लोगोसे जिखिनि स्कलारफोर, बे स्कलार बिथांमोनखौबो आं खावलायनो लुबैदों, बिथांमोना बेयाव स्कलार खालामफैनायजों लोगोसे एडभार्टाइजमेन्ट बा बिथांमोना माबायदि मोनलांगो बेखौ शेयार जुदि खालामलायोबा निस्सय
जोंनि ओनसोल बा बर' ओनसोलखौ गोबां सुबुंफ्रानो जिखिनि गिनानै थानाय बा साननानै सन्देह जानानै थानाय बिदि सन्देह जानानै थानाय बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ मानो होनोबाथाय बै समाव जोंहा जोंनि ओनसोलफोरखौ जौगाहोनायाव बा बायदिसिना एडभार्टाइजमेन्ट होनायाव गोबां थालांदों माखासे मानि जाहोननि जाहोनाव ओंखायनो आं सानो बेफोरबायदि साननांगौ बा बेफोरबायदि बुंनांगौ जा नैबे अबस्थायाव जिहेतु गैया दावबायारिफोरा फ्रि गोसोजों गावसिनि साननाय हनायफोरखौ नैबेयाव मावफुंफैनायजों लोगोसे जिखिनि सुबिदा होनाय डिपार्टमेन्टनिफ्राय बा जोंनि गोबां NGOsफोर दं गोबां रायजोफोर दं बिथांमोननि जिखिनि सुबिदा बे सुबिदाखौ लाफैनो थाखाय आं दावबायारि बिथांमोनखौ खावलायगोन। নমস্কাৰ বিগত বৰ্ষকেইটাৰ দৰে এইবেলিও আমি হেৰিৰ কাৰণে দৰ্শনাৰ্থীৰ কাৰণে আমি মানস আমি দুৱাৰ মুকলি কৰি আছোঁ। যোৱাকালিও আমি বাঁশবাৰী ৰেঞ্জত আমি মুকলি কৰিছোঁ। আজি ভূঞাপৰাৰ লগে লগে আমি পাণবাৰীতো আমি দুৱাৰ মুকলি কৰিম আৰু আমাৰ আশা ৰাখিছোঁ আমাৰ যিবিলাক দৰ্শনাৰ্থী আহিব তেওঁলোকে এইবাৰ বৰ আনন্দ মনেৰে মানসখন দৰ্শন কৰি যাব। আৰু এটা শুভ খবৰ যে যোৱা পষেকটোত আমাৰ ইয়াত 18টাকৈ আমি পিগমি হওক নল গাহৰি আমি ৰিলিজ কৰিছোঁ আৰু এইটো এটা আমাৰ ভাল সংবাদ আমাৰ কাৰণে। আৰু যদি ভগৱানে যদি সেইকেইটা যদি আমাক বাচি ৰাখে ইয়াৰ পৰা বহুত আমাৰ তেওঁলোকৰ জনসংখ্যা বহুত বাঢ়ি যাব আৰু আশা ৰাখিছোঁ তেওঁলোকৰ জনসংখ্যা আৰু বাঢ়ক আৰু এনেকুৱাকৈ নতুন নতুন প্ৰজাতি য'ত মানসত আমাৰ পাবলৈ নাই সেইবিলাক আমি ইয়াত ৰিলিজ কৰাৰ কাৰণে এৰি দিয়াৰ কাৰণে আমাৰ পৰিকল্পনা চলি আছে। আৰু ধন্যবাদ আপোনালোকেও আমাক সহায় কৰিব এই ক্ষেত্ৰত আমাৰ মিডিয়া পাৰ্চনবিলাকে সহায় কৰিব এইখিনিয়ে ক'ব লাগে। আজি পৰা আমাৰ ৰেঞ্জ অফিচ কেম্পাছলৈ আমাৰ এইটো ৰেলী কৰা হ'ল ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক লৈ গাঁৱৰ ৰাইজক লৈ পেলাই আৰু আমাৰ MCLA ছাৰক লৈ পেলাই আমি এটা ৰেলী কৰিছোঁ। এইটো ৰাইজলৈ আহ্বান কৰিছোঁ। এনে আমাৰ ৰাইজখিনি আমাৰ ঠিকে আছে, আমাৰ লগত বহুত কপাৰেশ্যন কৰে ভূঞাপাৰা আমাৰ মানসৰ ৰাইজে আৰু আগলৈকে যদি আৰু বহুত কৰি থাকে কপাৰেশ্যন আমাক সহায় সহযোগিতা কৰি থাকে তাৰ কাৰণে তেওঁলোকক অনুৰোধ লগতে আহ্বান জনাইছোঁ। পৰ্যটকসকলে আজিৰ পৰা বা যোৱাকালিৰ পৰা আহিব পৰা অৱস্থাত হৈছে। এতিয়া আহিব পাৰিব। এতিয়া অনলাইন যোগে তেওঁলোকে বুক কৰিব লাগিব। বুক কৰি তেওঁলোকে আহিব। অলৰেডি আমাৰ ইতিমধ্যে আমাৰ বাঁশবাৰীত আমাৰ অহা আৰম্ভ কৰিছে। আজিও আহিছে, যোৱাকালিও আহিছে। এনেকুৱা আমি সুখী আজি দুটা কাৰ্যসূচী লৈছে নেকি? আজি ইয়াত কি ভূঞাপাৰা আৰু আমাৰ পাণবাৰী। যোৱা বছৰ আমাৰ 1 কৰোৰৰ ওপৰত আহিছে। মই গোটেই সঠিকটো ক'ব নোৱাৰোঁ। এইবাৰ যোৱা বছৰ ৰেকৰ্ডটো ব্ৰেক কৰিব। এইবাৰ অলপ হ'লেও ব্ৰেক কৰিব আৰু আশা ৰাখিছোঁ আৰু। ফাৰ্ষ্ট অফ অল মই সকলো মিডিয়া পাৰ্চন ইয়াত যিমান আহিছে চবকে ৱেলকাম কৰিছোঁ ফ্ৰম ভূঞাপাৰা ৰেঞ্জ। আৰু এই বছৰৰ যিটো ইক'টুৰিজিম আমাৰ এক্টিভিটি হয় 2023-24 আজি অফিচিয়েলি অ'পেন হৈছে। তো যোৱাকালি অলৰেডি আমাৰ বাঁশবাৰীত অ'পেন হৈছে। তো আজিও আমি ছাইডত ভূঞাপাৰা ৰেঞ্জত জাষ্ট এটা সৰু প্ৰগ্ৰাম কৰি অ'পেন কৰিছোঁ অফিচিয়েলি। তো আপোনালোকৰ থ্ৰুদি গোটেই যিমান টুৰিষ্ট বা ভিজিটৰে প্লেন কৰি আছে মানস ভিজিট কৰিম বুলি, তো মই আপোনালোকৰ থ্ৰুদি চবকে ইনভাইট কৰিছোঁ আহক মানস ভিজিট কৰক। ইয়াৰ দ্য বিউটি অফ মানস চবে চাব লাগে, এনজয় কৰিব লাগে। আৰু আজিতো অলপ ফূৰ্তিৰে দিন, আজিৰ পৰা অফিচিয়েলি অ'পেন হৈছে। তো আমাৰ আলহীবোৰ আহিব পাৰে, ভিজিট কৰিব পাৰে মানসত। কেনেকুৱা লাগিছে আপুনি মানসত ডিউটি কৰিছে? ডিউটি ভাল, ইয়াৰ মানুহবোৰো বহুত ভাল আছে, ছাপৰ্টিভ হয়। তাৰ লগতে ইয়াৰ ষ্টাফবোৰো বহুত ভাল হয়, ভাল লাগিছে। আগতে ক'ত আছে? ফাৰ্ষ্ট অফ অল মোৰ ফাৰ্ষ্ট পষ্টিং আছিলে কৰিমগঞ্জ হিচাপ আছিলে, ইয়াতে ছেকেণ্ড পষ্টিং হয়। বৰ্তমান আপোনাৰ এই ভূঞাপাৰা ৰেঞ্জৰ ওচৰা ওচৰি ৰাইজসকলৰ লগত মিলিজুলি আপুনি থাকিব বিচাৰে নেকি? হয়, আমাৰ যিবোৰ দাঁতিকাষৰীয়া অঞ্চল আছে বা ফ্ৰেঞ্চ এৰিয়া ভিলেজ আছে, EDC মেম্বাৰ্ছ আছে, তো তেখেতলোকৰ লগত আমি একেলগে মিলি থাকিব বিচাৰোঁ আৰু একেলগে আমি মিলি আছোঁ। আমি আমাৰ ফালৰ পৰা যিমান সহায় লাগে আমি আমাৰ ফালৰ পৰা যিমান ছাপৰ্ট আছে আমি কৰি আছোঁ। ৰাইজৰ পৰা কেনেকুৱা সহায় বিচাৰে? ৰাইজৰ পৰা মই সকলো ৰাইজকে আহ্বান জনাম আমাৰ যিটো কমিউনিটি পাৰ্টিচিপেশ্যন বুলি কয় কনজাৰভেশ্যনত, তো তেখেতলোকে বহুত এক্টিভ